जों बरायगोन डक्टर देरफुंसार बसुमतारी एडुकेशन सेक्रेटारि थामथियाव टिपगोरा मुसाहारि एक्स प्रेसिडेंट बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियन। सिगांबाय गिबियावनो आङो जोंनि दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव लरेन्स सार एमएलए सार आरो राजु सार आरो बिभिन्न माने पदआव थानाय इउपिपिएल दोलोनि माबा बिबानगिरिफोरखौ आं गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि जासियो। दा जोंनि दिनै जगदान जाफैनाय मेन पार्पस बा रिजनानो जाहैबाय जोङो बे दा एसे सिगां होनलांनाय मिशन आरो भिजन प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे आइडिय'लजिजों थांगासिनो दङ जे पिस प्रसपेरिटि एन्ड गुड गभार्नेन्स आरो जे बिटिआरआव बिभिन्न फ्लेगशिप प्रग्राम्स जे लागासिनो दङ बे फ्लेगशिप प्रग्राम्सफोरा जोंनि माबायाव बा आंनि गोसोआव माने बे बोनो हादों आरोखि जेरै सान्तिखौ बुंनो थाङोबा जेरै गौतम बुद्धआबो सानसे समाव सान्तिनि माबा पिसनि माबा लामा लांदोंमोन बे मानसिफ्रा बेखौ इन्सपायार जानानै गौतम बुद्धखौ फल' खालामो। थिग बेबादिनो दिनै प्रमद बर' साराबो जेरै पिस लामा लांगासिनो दं, प्रसपेरिटि लामा लांगासिनो दं, डेभेलपमेन्टनि लामा लांगासिनो दं, प्रग्रेसनि लामा लांगासिनो दं, बेफोरो जोंखौ इन्सपायार खालामदों आरोखि बा आंखौबो इन्सपायार खालामदों दिनै बिनि थाखायनो इउपिपिएल दोलोआवहाय हाबफैनाय जाबाय आरो। दिनैनि सानाव बिएससिआव लांदां जाना फैबाय नामा जिहेतु गोबां लांदाङाथ' बुंनो थाङोबा लांदाङा फ्रायानो बहुदआनो गुजोबखाबायानो जाहैबाय। जिहेतु मोनसे आफादाव गोबां दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोर थाया जिहेतु जों दिनै गोबाङानो फैनाय नुबाय। दाथ' गोबाङानो पदआ दा खालियानो जानानै दङ। दा बियो बिसिनि आखायाव थाफिनसिगोन बेखौ बोरै फिलाप खालामो गावसिनि खोथासै। दाथ' फ्रायानो फैजोब्बायानो जाहैबाय मेन पदआनो दा लांदां जानानै दङ आरोखि बुंनो थाङोबा आरोखि सेन्ट्रेल बिएससिआव। बेथ' भिजन आरो भिजनआ माने दा जोङो बुंनो थाङोबा भिजन आरो भिजनाबो जेनेबा थिगैमोन खिन्थु बिनिफ्राय साबसिन जों माने मोजां आइडिय'लजि जेरै प्रमद बर' सारनि दैदेननाया जेरै माबा लाबोगासिनो दं। आं दहाय बुंखादों एसे पिस सान्ति बिसोरनाबो सान्ति दङ नाथाय दा खामानि मावनायखौ जोङो बिनि फ्लेगशिप प्रग्राम बिटिआर फ्लेगशिप प्रग्राम बेफोरो माने साबसिन नुनाय मोन्दों आरोखि बेनि थाखायनो जों माबादों। थाखाय जों दिनैहाय बेवहाय जोङो ज' जाफैदों बिथांमोनजों आखाइ हमफैदों आरो नैथि जाहोना बेनो जाहैबाय जे जोंनि लोगोफोर सिगां फैखानाय जोङो बयबो समानै जोङो सनमान होलायलायो बिथांमोना जेराव दङ जों बेवहाय खामानि मावनो मोजां मोनो स' जों बेनि थाखाय बिसोरजों जोङो ज' जाफैफादों स' जाहोना बे बिपिएफ दोलोआव जे नोंथांमोना दङ बिएससिआव बिपिएफनि मोनसे सेल नोंथांमोना दिनै मानो एरायनानै फैनो गोनां जादों? स' एरायनायनिथ' जेबो बेबायदि गाज्रि जेबो जाहोन गैया जेरै जोङो आङो दासो बुंदोंमोन जे बिथांमोननि जे मिशन भिजन आरो इयुथफोरनो जे मोनसे प्लेटफर्म होदों खामानि मावनो थाखाय जयैहाय गावनि हारिनि थाखाय बा गुबुन हारिनि थाखाय जाहाथे जोङो जयै अनलायनानै थानो हायो स' बे मिशनखौहाय बे भिजनखौ जोङो नुनो मोन्दों जायनि थाखाय जोङो बे पार्टियावहाय हाबफैनाय जादों। फैनो गोनाङाथ' फैगोनानो निस्सय बिथांमोना फैगोन जोंखौ नुनानै बिथांमोना इन्सपायार जागोन बे आरो स' बिएससिआ जोबस्रांनायनि लामा नामा? जोबस्रांनायनि लामाखौथ' जों बुंनो हाया मानोना गोबां माखासे व्यक्तिफोर थायो जायफोरनि आइडिय'लजिया जेनेबा बिएससिजों गोरोबनो हागौ बा इउपिपिएलजों गोरोबनो हागौ स' बिथांमोना बेयाव थाङोबा बेयो थागोन बा थाया जों बेखौ बुंनो हाया स' जोबस्रांनायनि लामाखौ जों थारै बुंनो हाया खिन्थु बिएससिआव आङो अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन स' गासिबो रादाब नायगिरि नोंथांमोननि चेनेलनि बिसोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो जों हामबाय होनो सानदों इउपिपिएल दोलोनि मानगोनां प्रेसिडेन्ट आफादगिरि बिथां आरो लोगोसे जाय दिनैनि बे हाबाफारियाव जोंखौ नाजावनानै लादों बिथांमोननि दोलोनि जेसेबां गाहाय सोद्रोमाफोर जेरैहाय मानगोनां एमएलए लरेन्स इसवारि सार मानगोनां गाहाय नेहाथारि राजु नार्जारि सार आरो बिथांमोनजों लोगोसे जेसेबां पर्टफलिय' हल्डार्सफोर दं बिसोरो जोंखौहाय बजबनानै आरो बरायनानै लानो थाखाय जोङो हामबाय होनग्रोयो। दा जोङो बिएससिउ सेन्ट्रेल बिएससिउ हिसाबैहाय जोंनि जा लोगोफोर बिथांमोना सिगां फैग्रोदोंमोन आरो जोंबो दा बिसोरनि उनावहाय दा बेवहाय माखासे जे इउपिपिएल दोलोनि मिशन भिजन जे पिसफुल स्मार्ट ग्रिन बड'लेण्ड दानाय
स' बे मिशन जे भिजन बिथांमोननि दोलोनि बेखौ मोजां मोननानैहाय जोंनि लोगोफोरा जोङो जयैहाय बिथांमोननि पार्टियाव जगदान होफैदों आरो जों बुंनो थाङोबा जे बिथांमोननि मिशन भिजन बेनि बिदिन्थि होनो सानोबा दाख्लै बावैसो जे मोनसे हिस्टरिक जोंनि बर' समाजावहाय मोनसे डे जानानै थांदों जे मोनसे MOU साइनिं बिमका साइन्स स्पेस सेन्टार बेनि गेजेरावहाय स' बेबायदि गोबां स्किमफोर लाबोनानै प्रजेक्टसफोर लाबोनानै पलिसिफोर लाबोनानै बिथांमोना जे ससियेल वेलफेयारजों लोगोसे इयुथ्सफोर